दिनै 2019 मायथाइनि अक्ट'बर दाननि 1 खालार बे 1 खालार गोथार मंगलबार साननि गोथार दुब्लियाव नैबे जोंनि निमुवा पिएचसि नैबे मोखाङाव थानाय आरो सिङाव थानाय गासैबो हाग्रा बंग्रा एबा दाखोर दालाखौ फोसाबनाय थांखि साफाय अभियान महरै जोङो स्वच्छ भारत अभियान मुंनि जिथु जोंनि प्रधान मन्त्रि भारतनि प्रधान मन्त्रि मानव गेदेर मुश्री नरेन्द्र मोदीनि जि आदर्श जि सान्थौ जि माने बिथांनि जिथु आखुथाय बेखौ जोङो थांखि लानानै जोंनि फुब गबर्धना आन्चलिक दावगाफु एबा डेभेलपमेन्ट कमिटि आरो नैबे निमुवा पिएचसि डेभेलपमेन्ट कमिटिनि जथायै जोङो दिनै साफाय अभियान एबा फोसाबनाय हाबाफारिखौ लादों आरो बे फोसाबनाय हाबाफारियाव जोंनि ओनसोलनि बे पिएचसि बे अफिसनि गासैबो मावथिफोर आरो नार्स स्टाफ आरो दैदेनगिरिफोर आरो लोगोसे जोंनि कमिटिनि सोद्रोमाफोर आरो बे जोंनि फुब गबर्धना आन्चलिक उन्नयन कमिटि थामहिनबा डेभेलपमेन्ट कमिटिनि गासैबो बिबानगिरि आफादगिरि नेहाथारि आरो लोगोसे गासैबो सोद्रोमा आरो लोगोसे बे ओनसोलाव थानाय जोंनि गुबुन गुबुन गामि जेरैहाय बर' गामि असमिया गामि बङालि गामि मुस्लिम गामि राजबंशी गामि बा बेबायदिनो गोबां गामिनिफ्राय फैनानै बेहाय बाहागो लानाय जादों आरो बेहाय जोंनि थांखिया जाहैबाय मा जोङो जोंनि ओनसोलखौ जोंनि गावनि जायगाखौ गावनो गाव फोसाबना लानाय आरो लोगोसे नरेन्द्र मोदीनि जि फोसाबनाय एबा साफाय अभियान एबा स्वच्छ भारत बेखौ जोङो माने मान खालामनाय लोगोसे जोंहा बेहाय निमुवा बे डेभेलपमेन्ट कमिटि आरो लोगोसे जोंनि फुब गबर्धना डेभेलपमेन्ट कमिटिया ओरैबायदि थांखि लादों जे जोङो बेयाव निमुवा पिएचसिखौ बे दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों जोङो माने जोंनि नरेन्द्र मोदीनो जोङो बेखौ मिथिसार होनाय बिथाङाबो मिथिना लागोन जोंनि निमुवा पिएचसिखौ आरो लोगोसे जोंनि बे आसामनि बे मुख्यमन्त्रि एबा चिफ मिनिस्टार मानव गेदेर मुश्री सर्बानन्द सन'वाल आरो जोंनि बे नैबे लकेल बिधायक एबा लकेल एमएलए मानव गेदेर मुश्री रन्जित कुमार दास बिथांनोबो जोङो दिनैनि गेजेरजों बे निमुवा पिएचसिनि जोंनि खौसेथि जोंनि बे आब्रुथि जोंनि डिसिप्लिन बेखौ जों मिथिहोनो थाखाय जों दिनै बे हाबाफारिखौ लादों मानो होनना बुङोबा बे निमुवा पिएचसिया ओरैबायदि दुखुनांथाव दं जोंनि ब्लक पिएचसिखौ दाननानै दायो मा खालामदों मिनि पिएचसि खालामनानै दोनदों बेनिखायनो जोङो आरोबाव सिगांनि बादि ब्लक पिएचसि हिसाबै जोङो खामानि मावनो हानाय आरो लोगोसे 30 बेडेड माने बे गोदानै जों बेयाव गायसननो हानाय बिनि थाखाय जोङो अलरेडि माने बे जोंनि बिधायक एबा एमएलए मानव गेदेर मुश्री रन्जित कुमार दासनो जोंनि बे फुब गबर्धना डेभेलपमेन्ट कमिटिनिफ्राय जोङो 15 जन फजाथि दल एबा थान्दै हान्जाया थांनानै जोङो मेम'रेन्डाम होखांबाय आरो बेखौ माने बै साइस्थ' मन्त्रि मानव गेदेर मुश्री बिजय हाजरिका बिथांनि आखायाव प्रसेस खालामनाय जादों आरो बिजय हाजरिकाया आथिखालाव जोंनि बे ब्लक पिएचसि आरो लोगोसे 30 बेडेड डेभेलपमेन्ट खालामनायनि सायाव बेखौ थारमाने अफिसियेल माने दावगालांगासिनो दङ आरो बेखौ जोङो बावैनो फैगौ माने 4 थारिखआव जोंनि एमएलएआ नै बरपेटाराव फैगोन अब्लाना जों जोंनि बे निमुवा पिएचसि डेभेलपमेन्ट कमिटि आरो जोंनि फुब गबर्धना आन्चलिक डेभेलपमेन्ट कमिटिनिफ्राय जथायै जों थांनानै माने बिथांखौ लोगो हमगोन लोगो हमनानै बेसेबां दावगाखो बिनि सायाव जोङो गुमुर लागोन बा बिथांजों रुजु रुमु